seitung Sini buba gerani mutu Awo tak belai seitung Sini buba gerani imam Ini mutang seitung Sini buba gerani mutu অজগরণ হাম্বা যত মিডিয়া রত্ন সিনি পুষ্পবন্ত যে প্লেস ন সবাই নাই আবনো যে স্টেট খানে যে আর 5 স্টার হোটেল খানে মানে আবো শুধু সিনি ত্রিপুরাসান বাগিয়া সিনি ত্রিপুরাবাসী যতনি বাগিন হামিয়া আবো তাঙ্গে হিংকাঙ্কে কাইসা হেরিটেজ কাইসা ঐতিহ্যবাজি বাহি जों आबहाय बिल्डिं रखनो जों आबो सरकारनि सामुं आबनो मेरामत खालायनाय आबनो काहामखौ नारगैनाय सिरि सिटिनि बागै नारगनानि दरकार किन्तु जों नुजागो आगिबो नुजागो चिनि त्रिपुरा राज्यआव हंके सम्पूर्ण विपरीत खालायजागो चिन्ह एकटार पर एकटा चिनि राज आमलनि जेटा हेरिटेज बिल्डिं हन्दी जागा हन्दी जेटा ঐতিহ্যবাজি आबाहि आबनो सबाय हाय एकबा बुमुं सलाय खिबिजाबो जों नुखाबो आगि BM no sebagai IGM kelajaka, Astobol no sebagai Vivekananda Salamjaka, apa aja kebang mari, sini parani bumung kami bumung penjus kelajaka. Angomo no sanan musungo, enough is enough. Sengte asubui tonglia, seng tabo, o jagawo, seng kuno motei, seng ajaga 5 star hotel ya, kuno pano kanyan dia, sini abo jatong mana, apa aja no matan nai, sini historical, sini heritage, je building, abno, apa aja no matan nai. कारण जों चिनि हिस्टरि चिनि अरनते सिखामान नालिया आं समग्र राज्यबासिनो कोनो जाति धर्मया जत्त पालके अमनि बिरुद्धे आवाज तिसानानि बागै आं कइयो जदिन अमु खालायजानि थांगांके नंनि यापिरि बो बाहाय सेजने बसकेनि आबो खाजानि सेंग्रगलाक नायनके जों थैरोनाय जों चिनि तिपरासा सिमगिया जों जे रोनाय बार थों रियाखा रिया तबो सोंले रिया गा अबा हायकनो आं राज्यबासिनोबो कबकनाय जों आजागा आबाय खालायजानो रिया कारण चिनिमो हिस्टोरिकल प्लेस जों हमनो रिया कारण जों उन्नयन बिरोधिया जों 5 स्टार होटेल या 1000 स्टार होटेल पान खालाय दंथों तो गोबां मा जागा दं गोबां मा थाय दं आ जागा खालायमानो तांगै बार बार चिनि राज आमालनि जे बिल्डिं चिनि जे हिस्टोरिकल प्लेस चिनि हेरिटेज न सबाय सबाय खालायनान नां आबो कायसा कोनो परिकल्पना फानों मानो हानि बागै जों आबो खालायनानि रिया ए रगला पाकायसा खनाकासों ताबो तो गोबां मा ससियेल मिडियाआव भाइराल नङै दङ नरनि बिसिङावनो खरकसा जे अमाहाय कक पेपला माने अमनो त्रिले न ताम ना हानाय बुसकांगो ताम कक पेपला कायसा नरनि बिसिङावनो कायसा एमले जोंबुं सालिया नरनो नंतो सायमा खाना नर काहाम सायमा खाना बजे वाइटिएफ नि न जे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बनो जे यासे सुरि कक सामाने जे ताकक बिनमो लेमन बंनो यासे सुरि कक सामने अमनो नै न तिले नंनि बगे काहाम ना ताम बो बाहाय ना आबो तो जानजानि पार्सोनेल मैटर तबे आं तामो साका ताकक लेमननि एगेन्स्ट तामो साका आबो तो नुजखो नुखांखो तो रिप्लाय रखमु आर जदि अबा हाके केबो चिनि मथानि बा त्रिपुरा राज्यनि 7 जन एमएलए बिसिङो जदि केबो साइतंखा हांकांके बेलायखनो चाय आंनाय आं किसा खनाका चिनि 7 जन एमएलए बिरे सिङो खरकचा खरंनि एमएलए सापं अमहाय कोनो सिद्धांत नाजागियाखो अमहाय कोनो उनको खालायजागिया कोनने आबनंका आं खानान मुसुङो चिनि पारारगो बाक्सा बुक्सु बरफ दङ जारा सिउदा हनाय सियादा हनाय बुनि ककनो बिसार थाया जेमन ताबु दिल्लीआव दालान कत कत दङ रा इयो ताजमहल दङ महाय लाल केला दङ नि साकांके बनुगिया चिनि तिने 17 बुलागाति असेंबली बिसिङो खालायजा चिनि गावदि हातो एकटा रैली तामनि रैली एंके चिनि पोर्टेल नि सेमानो न सेमान खाना खानाय को एकदिन अबन्ति बितको चलेमेनि एंके चिनि जे टाटा जे 5 स्टार होटेल खुलंना हमानि आबनि बिरिदि आसेन जे जायगा खुलंना हमानि चिनि पुसो फान्ता काइसे चिनि लाइफ मान अ जायगा मा खाया चिनि हिस्टोरिनो जों सेकामाया चिनि हिस्टोरिनि जागाव खायमागलाखने जों दिनै आबनि बिरिदि जों रैली खायमानि गे जतनाव सारामो जोङो जत बरङ अमाके थांचा मा तलमा आंनाय थांचा मा तलनाय थांचा खरक मा खाय अमाके ना चिनि लाइफ मा गोबां सेकामाखा लाइफ मा गोबां कामिन अ जाति गोबां खानि सेमा
আবাগানে স্ট্রংলি একদম গ্রাক্ষেনো जों abono বিরোধিতা খাইও যাতে তাজ হোটেল যে জায়গা প্রভুজ খাইমানি পুজো বান্ত খাইমায়া নানি গছি আঙ্কেত जों রেলি জায়গা সিনি জবা জাঙ্কা जों बिसोर कतरके जबा खाय abono सिनि हिस्टनो जों सेब नांनाय गोथां नांनाय आं बागै जों बेबो कत नांखाके जों खानि रेडि दङ सिनि जबा जांखानि सायमा सामबाय दा खायसे सोंनांगौ दङ नरकनि बिसिङावनो खरकसे एमएलए जों बुं सालिया जे ब कक सिलाय दंमानि अमर नरकनि बागै हामदाना ताम बबा हायरना हारमु आबोथ एमएलए थों बा एमएलए एमफान थों जे बरक अमति सानाय नां सानामुसुं एडभान्स कुसुमै कक दासार एडभान्स कक सावो जदिनि कक खापेंगाके साक सांनिनो निजि तला कालैनि सेमान के सब समय एडभान्स मांगनाय माने सायमाय आंगाके डिटेल्स मासिंनाय मासनो सोंगै नों इहि नोंया हामाबाय कंग बेस्तासरि नों आबातेबो बिसिंतै सुकुरु मानायनाय गुबैदां दं जेहेतु देशे बामनो फुला चेंखा देशव खायु मीन्स देशे जे अर्गानाइजेशन आबा दंबाय सामु खायनाय देशव खायु मीन्स आबादाय फन्द खायने सिक्रै दंमानि किता आबरंनो उदसाय बाक्सा मामा कमेन्ट्स थाइका के सिया तंहाके आबनो जु तंना नांगो के अथवा डिटेल्स yang nawi kok sana kabono sana abu kuno bitokaya অথবা সাইমাই না কেন আমাহিং কেনা যতন সানে আমাকে অ্যাডভান্স কক সাইউই যাতে ডিটেলস নাওই বাহাইকে নুতং আবনে আগুনাং থিং যতন কনিমু